खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 फेब्रुवारि 2021 बिस्तिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोबां मोजां सानखांनो रोंगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोआव गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव दिनै मान बांगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो मोजां खौरां मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, गुबुननि अनसायनाय मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, बयनिबो अनसायनाय मोनगोन आरो अननाय मोननो हागोन। गुबुनजों बाख्नायजागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनांफोरखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बयनिबो हेफाजाब मोनगोन। न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरबो मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाबखौ गोरलैयैनो मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय आरो हेफाजाब मोनबाय थागोन। गोसोनि बोलोआ जोबोद बांगोन आरो लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, सोरजोंबा थगायजानानै गोसोखौ जोबोर गाज्रि आरो दुखु मोनगोन। सांग्रां जानाया गाहाम, देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मानहानि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफ्रा नाथाय टेबोर नांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हानाय नङा। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा, खहा जानायनि सम्भाबना दं। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव मोजां साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि।
दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे आरो गुलाय गुजाय साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। न'खराव अननानै फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सोरबा लोगोआ जेंनायाव खोख्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांथारखौ दिनै मोननो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। लोगोफोरनि हेफाजाबखौ मोनबाय थानो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोनो गोथो आरो बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गुबुननि हेफाजाब लानांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सोरजोंबा बाख्नायजागोन। गोब्राब खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो मावफुंनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइबो मोननो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बयजोंबो बाख्नायजागोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मीन राशि
दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव गोबां मान मोननो हागोन बयजोंबो अनजागोन गोसोआव मोजां साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंजोबगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।